क्लासखौबो जों दानि बायदि इलेक्ट्रिसिटिजों फरायनो मोनाखै जों साखि लेम्पजों फरायनाङोमोन बैखिनि समाव केरासिनाबो बांद्राय गैयामोन बाजारावबो मोनलाबायामोन बायनोबो हायामोन जेब्ला गोबाव 10-11टासिम फरायगोन अब्ला आफाया आंखौ रायबावोमोन केरासिन बायनो हाया मानो दासिम फरायबाय थादों लेम्पआ खोमोरदो उन्दुदो होननानै बुङोमोन बेनिखाय फरायनोबो हायामोन थेवबो आं मेट्रिकखौ माहाथाम माइनि नारायाव दुब्लियाव फरायनानै पास जादों आरो दिनै आं गावनि आथिङाव गसंनो हादों गावनि आथिङावल' नङा दिनै बर' माहारिनि थाखायबो सुबुं माहारिनि थाखायबो जि हायो साननो हादों आरो मावनो बेनिखायनो दिनै आं सानो फरायनाया जोंनि सायाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय